जों नुनो मोनदों एबसुनि जे दैदेननायाव गोदान दिल्लीयाव दिनै जइन्ट डाइरेक्टर ए.के. मिश्रा बिथांखौ लोगो हमनाय जों नुनो मोनदों। दा बेवहाय मा सावरायखो नोंथांमोननिफ्राय? गिबियावनो आं खुलुमनाय बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो जथायै दाख्लैनिफ्रायनो भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जोङो माखासे हाबाफारिफोर लानानै जोङो फैदों। आरो बेबायदियैनो दाख्लै 6 आगस्टआव गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जोंनि जि राजघाट बेयाव बड' स्टाडि सेन्टार जि बेखेवदोंमोन बेयाव जोङो स्पेसियेल मोनसे मेल खुंदों। बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो मैया दिल्ली इउनिभार्सिटि अफ दिल्लीनि फेकाल्टि अफ आर्ट्सनि डिन आरो HOD माने मडार्न इन्डियान लेंगुवेज एन्ड लिटारेरि स्टाडिज प्रफेसार अमिताभ चक्रवर्ती आरो एस'सियेट प्रफेसार मिताली बर्मन बिथांमोनखौ लोगो हमनानै बर' डिपार्टमेन्ट बर' MIL थिसननांगौनि थाखाय इन्ट्रडिउस खालामनांगौनि थाखाय जों मेम'रेन्डाम होबाय। बे हाबाफारियाबो मोनसे हिस्ट'रिक आरो खोब फ्रुइटफुल फिथाइ थायनो थांगासिनो दं। आरो बिथांमोना बेखौ NEP राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव बे MIL बर'खौ थिसननो थाखाय बिथांमोना हाबाफारि लानो थाखाय जोंखौ एसुरेन्स होबाय। बिथांमोननि जि स्टेन्डिं काउन्सिल दङ बेयाव बेखौ बिथांमोना लाबोगोन। लोगोसे फेकाल्टि माने गेस्ट फेकाल्टि बेयाव टिचार थिसनगोन। आथिखालाव बिथांमोना 15टा लेंगुवेजनि रिकगनाइज लेंगुवेज बेखौ बिथांमोना बेयाव हाबाफारि लागासिनो बा फोरोंगासिनो दङ। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, जोंनि बोसोनगिरि खुंथा स्वर्गियारि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, कार्बि आंलं जिल्ला एबसुनि बोसोनगिरि एन्टनि बसुमतारी, लोगोसेनो आफादगिरि कल्यान ब्रह्म बिथां जोङो साद' मोनसे डेलिगेसन टिमा इन्टेलिजेन्स बिउर' IB नि जि हेड अफिस दङ हेडक्वार्टार सरदार पटेल मार्क SP मार्कआव थानाय बेयाव नर्थ इस्टनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि एडभाइजार रिटायार्ड IAS अफिसार A.K. मिश्र बिथांखौ जों लोगो हमो। आरो बिथांजों जोङो BTR पिस एकर्ड 2020नि 27 जानुवारियाव जालांनाय जि एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि जिफोर माखासे रिमेनिं पार्ट दङ बिनि सायाव खोब क्ल'सलि प्राय 1 घन्टासो जोङो डिसकास खालामो। आरो गाहायै बेयाव जोङो दिनै बिथांखौ लोगो हमनानै जोंनि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बे बाथ्राखौ खोब क्ल'स मोनसे माने जों बिथांखौ फोरमायदों। आरो बिथाङा गासैबो बाथ्राखौ खोब माइन्युटलि टन्न बुजिनो नाजादों आरो नट खालामनानै हम मिनिस्टार आरो लोगोसे नर्थ इस्टनि जि एडिसनेल सेक्रेटारि हम सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनानै गोख्रैनो एक्सपेडाइट खालामनायनि थाखाय बिथाङा जोंनो दिनै खोथा होदों। दा बेयाव गुबैयै 3.1 जि क्ल'ज दङमोन इनक्लुजन अफ भिलेजेस सनितपुर बिश्वनाथ आरो थाखानाय आथिखालनि BTRनि खोलाहा थानाय माखासे जिल्लाफोरनि गामि जि भिलेज इनक्लुजननि बाथ्रा दङमोन बेखौ लानानै 60 भिलेज 26 जानुवारियाव आसामनि गिबि मन्थ्रिया जि फोसावदों बे फोसावनाय 60टा गामिखौ इमिडियेट नटिफिकेसन होनो थाखाय जोङो दाबि लाखिदों। जिहेतु आसामाव इलेक्सन कमिसननि मोनसे दा मोनसे नटिफिकेसन बा अर्डिनेन्स मोनसे परिबेस सोलिगासिनो दङ जे माने एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट दाजाब दानख' खालामथ'नो हाया। दा बिनि थाखाय बे 60 भिलेजनि नटिफिकेसना पेन्डिं थादोंमोन। दा बेखौ गोख्रैनो खालामनो थाखाय जों खावलायबाय। लोगोसेनो गासै जिखिनि जोंहा थिसनजानो गोनां गामिफोर दङ बे गामिफोरखौ गोख्रैनो थिसननायनि खामानिया जानांगौ आरो बिफर जानुवारि 2024 बिनि सिगां जाहाथे जोंनि जि एकर्डनि मेजर क्ल'जफोर दंमोन बेयो गोख्रैनो सुस्रांजायो बे बाथ्राखौ जोङो बिथांनो कनभे खालामदों। आरो बे क्ल'जआवनो जोंहा
40टानिफ्राय 60टा समस्ति दानाय लोगोसेनो जिल्ला बांहोनाय बे बाथ्राफोरा बेयाव हाबफानानै दङ आरो बिनि थाखायबो जोङो नुदों जे दाखालिबावै 12 जुनाव जानाय आसामनि गिबि मन्थ्रि आरो लोगोसे बिटिआर काउन्सिलजों जों जानाय जि माइनुट्स बे माइनुट्सआव लिरनाय दङ जे बिटिआर काउन्सिला आरो बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों 40टानिफ्राय 60टा समस्ति बांहोनांगौनि जि समस्ति प्रप'ज जि डिलिमिटेसन बे प्रप'जेलखौ आसाम सरकारनो होनो हायो बा होनो थाखाय बा हाबा मावनो थाखाय जयेन्टलि बेखौ डिसिसन लानाय जादों आसाम सरकार नि WBD डिपार्टमेन्ट आरो बिटिआर काउन्सिल दा बेफोरो गोख्रैनो जानानै फैयोब्ला जोंनि समस्ति दानाया खोब इजि जागोन नाथाय समस्ति दानायनि सिगां भिलेज इनक्लुजनआ क्लियार काट जानांगोन बे बाथ्राखौ जोङो बुंदों आर्टिकेल 280 आव दङ 6 शेड्युलाव मोर अट'नमि बा डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा आरो बेखौ लानानै मिज'रामनि मोनथाम माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेघालयनि मोनथाम अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जि जयेन्ट मोनसे प्रप'जेल दङ पार्लियामेन्टआव बेखौ लानानै बिथांमोना आपत्ति खालामदों 2019 आवनो लाबोदोंमोन दा बेखायनो जों बुंदों जे जोंहा जिहेतु एकर्डनि स्पिरिटआव फैदों बिटिसि बिटिआरनि जि मोनसे आर्टिकेल 280 नि जि डाइरेक्ट फाइनेन्स आरो मोर अट'नमिनि बाथ्रा दङ 125 कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टखौ स्पेसियेलि बिटिआरनिखौ लाबोग्रोनांगौ होननानै जों दिनै बिथांखौ क्लियार काट बुंनानै फैनाय जाबाय बेसेबां पजिटिभ रिजाल्ट बर' हारिया बेनि सायाव फैगोन बा मोननो हागोन ना माखासे इस्यु दंबावो आङो बेखौ जास्ट एड खालामनो नागिरदों जे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव भिलेज नटिफिकेसन होनांगौ समस्ति दानांगौ बे बाथ्राखौ स्टेटआ मावनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों नाथाय बेखौ दोनथ'नाय जों नुदों दा बेखायनो सेन्टारनि इन्टारभेनसन जों बिदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आसाम सरकारखौ नारसिनहरनांगौ 5.3 आव जोंहा लिरनाय दङ जे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि आरो आसामनि गासै जिल्लाफोरनि फरेस्ट राइट एक्ट लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनांगौ सनितपुर बिश्वनाथाव जों नुबाय जे ढेकियाजुलिनि माखासे पार्ट गहपुराव बिश्वनाथाव बे समस्तिफोराव लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनाय जाबाय किन्तु एट द सेम टाइम सटिया समस्तियाव दाबो लेन्ड एन्टाइटेलमेन्टखौ होनाय जायाखै बेखौ जों स्पेसिफिक दिनै बुंना फैबाय फारसेथिं ढेकियाजुलियावनो माखासे ओनसोल हग्राजुलि आरो गुबुन गुबुन ओनसोलाव दाबो गासै भेरिफिकेसन बा हियारिंआ जायाखै आरो एन्टाइटेलमेन्टखौ मोनजोबाखै बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि इस्यु मेजर जि एजेन्डा बे बाथ्रानि सायाव जों दिनै बिथांनो मोनसे 10 पइन्ट माखासे फेक्सुवेल रेकर्ड जे मोनसे रियेलिस्टिक जोंनियाव रेकर्ड दङ फार्स्ट टाइमनि थाखाय जों बिथांनो बे माखासे क्रन'लजिकेल डेटाखौ होदों जेरै 1901 आवनो लेन्ड पाट्टा दङ कार्बि आंलंआव थानाय बर'फ्रा बै समाव पपुलेसना 60-65,000 मोन 1952-53 आव दिनैनि पपुलेसना 45,000 माखासे मानसिफोरा बे जायगानिफ्राय माइग्रेट जादों बा डिसप्लेसमेन्ट जादों कार्बि काउन्सिलाव 26टा समस्ति दङ किन्तु मोनसेल' समस्ति लांहिन समस्तियाव बर'फ्रा गेलेनो हायो बा देरहानो हायो 1952 आव जेला कार्बि आंलं काउन्सिल बा डिमा हासाव दानाय जादोंमोन बर'फ्रा बै समावनो एसटि हिल हिसाबै स्टेटास मोनदों आरो 1972 नि डेपुटि कमिशनार कार्बि आंलंआ होनाय डकुमेन्ट्सआ जोंनियाव दङ बे बाथ्राखौ जों दिनै क्लियारलि बुंबाय 1985 आव बै समाव आसामनि कंग्रेस गभर्नमेन्टमोन जि एसटि हिलनि स्टेटास बेखौ उइथड्र खालामनानै लादों स्टेटआ बेनि उनाव 1993 आव कार्बि आंलं काउन्सिलनि एक्जिकिउटिभ काउन्सिल इसि मिटिंआव जयन्त रंपि डक्टर जयन्त रंपिया बर'फोरनि एसटि हिल होनांगौ होननानै माने रिजलिउसन लादों स्टेटनो हरदों सेन्ट्रेलनो हरदों 1998 आव आसामाव एजिपि गभर्नमेन्टमोन बे एजिपि सरकारनि समावबो डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल होनांगौ होननानै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनो हरदों बेजों लोगोसे 2002 आव बै समनि खरसिं इंति चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार कार्बि आंलंनि कंग्रेसनि सरकारनि समाव आरोबाव इसिआव रिजलिउसन लादों बर'फोरा एसटि हिल मोननांगौ 2003 सनाव बिटिसि एकर्ड जादों क्लज नाम्बार 8 आव
एसटी हिलनि बाथ्राखौ क्लियारलि लिरदों 2020 सननि BTR सुक्तियाव 6.1 क्ल'जआव कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटी हिलखौ लिरदों किन्तु दिनैसिमबो बेखौ भारत सरकारा मावफुंनानै होआखै बिथांमोना मावगोन होननानै एसुरेन्स होदों दा बे बाथ्राफोरखौ दिनै जों फोरमायदों आरो जुदि स्टेट लेभेलावनो जायोबा स्टेट गभर्नमेन्टआनो बेखौ खालामनांगौ खारन बर'फ्रा अलरेडि आसाम बा इन्डियायाव एसटी खा खालि आसामाव हिल आरो प्लेनलिल' मोनसे डिफारेन्स दङ बे बाथ्राखौ आङो क्लियारलि फोरमायबाय आरो बिथांनो जोङो बे तथ्यखौ दिनै होनानै बिथाङा बे गासै डाटाखौ दिनै खोब बिथाङा गोसो होनानै खोनासंदों आरो बिनि सायाव माबा मोनसे जोङो गोख्रैनो हाबा मावगोन होननानै बिथाङा दिनै जोंनो एसुरेन्स होदों 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्राखौ जोङो बुंदों जे आसाम सरकारा डिले खालामदों बेखौ स्पिड आप खालामनांगौ बेनि उनाव जिखिनि सेन्ट्रेल पेकेज अलरेडि 500 क्र'रनि बारा माने 6टा जि मोनसे इन्स्टिटिउसन बिनि DPRआ रेडि जाबाय फाइनान्सियेल ब्रेकआप एलटमेन्टआबो रेडि जानानै दङ आरो लोगोसेनो लेन्ड एलटमेन्टआबो जाबाय दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डिपार्टमेन्टफ्रा बेखौ गायसननायनि थाखाय हाबा मावनांगौ बे तथ्यखौ दिनै जों होनानै फैदों डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बेलायाव 2003आव BLT एकर्डनि टाइमाव बर' आरो BLT जायफोर सेंग्राफोर दं बिथांमोनखौ जेरै रिक्रुटमेन्ट खालामदों सेम पेटार्न सेम स्पिरिटआव रिक्रुटमेन्टनि बेबस्थाखौ गोख्रैनो खालामनांगौ आरो बे क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामाबासिनो सरकारा गारनानै दोननाया थिग जायाखै होननानै जोङो बिथांखौ जोङो गोख्रोङै नारसिनदों आरो बिथाङा बिनि सायाव मोनसे स्पेसियेल पलिटिकेल लेभेल डिसिसननि थाखाय हाबा मावगोन होननानै जोंनो खोथा होदों दा बे जोंनि बे मोनसे पार्ट आरो जोबनायाव जोङो NDFB रिलेटेड जिखिनि दङ इस्यु बेखौ जोङो स्पेसियेल हिसाबै जोङो थिग खालामदों फार्स्टआनो जाबाय जे NIA नि कर्टआव गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै थानाय 56 गासै सोद्रोमा दङ बिनिनो 6 सोद्रोमाखौ बा बारग' NDFBखौ अलरेडि भार्डिक्ट बा कनभिक्सन होबाय 7खौ लाइफ होदों 2खौ डेथ होदों दा बे बाथ्राखौ लानानै जोङो बुंदों जे जायफोरा अलरेडि कनभिक्टेड जाबाय बिथांमोननि केसा गुवाहाटी हाइकर्टआव दङ आरो 50 जनखौ आन्डार ट्रायेलाव NIA स्पेसियेल कर्टआ लांनानै बिथांमोनखौ हेरेसमेन्ट खालामदों बिथांमोनखौ गाज्रि रोखोमै मिसबिहेभ खालामदों आरो भार्डिक्ट बा कनभिक्सन खालामनायनि थाखायसो बिथांमोना उइटनेसफोरखौ लाबो खामानि मावगासिनो बे एकर्डनि स्पिरिटखौ भंग खालामनाय जादों आरो बेखायनो बे जि आन्डार ट्रायेलाव थानाय 50 आरो 6 जन जिखिनि कनभिक्सनाव दङ बिनि थाखाय NIA जिहेतु भारत सरकारनि मोनसे एजेन्सि आरो हम डिपार्टमेन्टआनो बेजों रिलेटेड थानाय मोनसे एजेन्सि बेखायनो बिथांमोननिफ्राय NIA नि जि केस NIA नि जि मुरब्बी बिथांमोननिसिम लेटार हरनानै आसामाव जि NIA नि अफिस दङ सानमारियाव बेसिम मेसेज हरनानै बा रिकमेन्डेसन हरनानै NDB एक्स NDB रिलेटेड जिखिनि केस दङ बेखौ ड्रप खालामनांगौ आरो बे केसखौ स्टप खालामनायनि थाखाय बेबस्था लानांगौ आरो बिथांमोना बेलाव फैनांगौ बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय हगार हरनांगौ केसखौ डिसमिस खालामनांगौ बा उइथड्र खालामनांगौ बेखौ जोङो गासिबो डिटेल माने 6 जननि लिस्ट 56नि लिस्ट बेखौ जोङो होनानै फैदों कनभिक्सन आरो आन्डार ट्रायल बेनि अनगायैबो CBI स्पेसियेल कर्टआ 7मोन आथिखालाव 7 दङ बे 7 रन्जन दैमारि आरो जोंहा जर्ज बर' आरो गोबां दङ जिखिनि बेखिनिखौ दिनै स्पेसियेल कर्टआ भार्डिक्ट होदों बिनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआबो भार्डिक्टखौ बहाल लाखिबाय जायनि थाखाय जोङो सुप्रिम कर्टआव आपिल खालामनो गोनां जाबाय दा बेखायनो फैबाय थानाय 28 तारिखआव जिहेतु बेनि इन्टारिम बेलनि जिहेतु हियारिं जागोन आरो दाख्लैबावै 2 आगस्टआव एक्स NDB इउनाइटेड फराम आरो मानगोनां बिथां अनजलि दैमारि बायदियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BTR काउन्सिलनि सोद्रोमाफोर आरो MLA लरेन्स इस्लारि बेरलाव के कार्जि शब्द राभा जों बयबो जिहेतु ज' दङमोन जोङो डिसकास खालामदों आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनाय बा
हम मिनिस्टारखौ लोगो हमनाय माखासे जोङो प्लेन पलिसि आरो एजेन्डा जों लादों नाथाय जों जिहेतु दिल्लीयाव दंफैयो एके मिश्र बिथांखौ जों लोगो मोनदों आरो लोगो मोननायखाय जोङो बे बाथ्राखौ बिथांनो खोब गोलावै मोजाङै स्पष्टयै जों बुजायबाय जे स्पेसियेल सिबिआइ नि कर्टनिफ्राय गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय सुप्रिम कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केसा फाइल जानायनि उनाव 28 तारिखआव इन्टारिम बेलनि पिटिसन दङ दा सिबिआइ नि जिहेतु पाब्लिक प्रसिकिउटर बा एडभकेट बिथांमोननिफ्राय बे केसाव जिहेतु हाजिर जागोन गतिके सिबिआइ आबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि मोनसे ब्रान्च आरो बे ब्रान्च हिसाबै होम डिपार्टमेन्टआ बा भारत सरकारा 28 तारिखनि हियारिंआव जाहाथे बिथांमोना कुनु अबजेक्सन होआ बिथांमोना जाहाथे बेयाव कुनु गोदान बाथ्रा बुङाबासिनो माने बे बेल पिटिसनखौ सेंसन जानायाव जाहाथे मदद खालायो बा जेबो कमेन्ट होआबासिनो बिथांमोना थायोबा बिथांमोननिफ्राय एनअसि बेबायदि बेबस्था जाहाथे माबा मोनसे खालामो बे बाथ्राखौ जों दिनै लोगो मोननायखाय जों स्पष्टयै बुंनानै फैनाय जादों कारन 2 तारिखनि मिटिंआव जोङो बे बाथ्राफोरखौनो रायलायदोंमोन नाथाय बियो पलिटिकेल लेभेलावबो जोङो रायलायनांगोन आरो बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बिटिआर काउन्सिलाबो बिनि सायाव जिहेतु पजिटिभलि आसाम सरकारजों कमिउनिकेट खालामबाय थादों कोअर्डिनेट खालामदों जोङो खोब हपफुल माबा मोनसे नङा माबा मोनसे पजिटिभ रेसपन्स फैगोन आरो आइनि भाबै सुप्रिम कर्टनि जि मेटार दङ बिनि सिङावथ' जोङो थांनानै हाबा मावनो हाया बेयाव जायखौ एडभकेट सिनियर एडभकेट हिसाबै लादों बिथांमोना हाबा मावगासिनो मानस सरनिया बिथाङा हाबा मावगासिनो नाथाय पलिटिकेल लेभेलाव जोङो जोंनि जि दाबि आरो जोंनि एकर्डनि स्पिरिट एकर्डनि जिखिनि फान्डामेन्टेल जिखिनि प्रिन्सिपल दङ बेखौ दहाय होनानै जाहाथे जेलाव थानाय एनडिएफबिफ्रा उदां अख्राङाव फैयो बे बाथ्राखौ दिनै जोङो बिथांनो बुंनानै फैदों आरो जोङो डिटेल डाटाखौ जों चेक खालामबाय प्राय 10 बोसोर 11 बोसोर 12 बोसोर बिथांमोननि सेल टार्मआ दा माने जानानै दङ आरो जायफोरखौ लाइभ होदों बिथांमोना अलमस्ट माने गनायनिनो मोनसे पर्यायाव फैबाय जुदि 14 बोसोर होयोब्लाबो बिथांमोना गनायनि मोनसे लामायाव फैबाय किन्तु एकर्डनि स्पिरिटनि आधाराव बिथांमोनखौ बखनांगौ फारसेथिं केस उइथड्र खालामनायनि खामानि बे खामानिखौ आसाम सरकारा मावगासिनो जों भारत सरकारखौ खावलायदों भुटानाव थानाय केस अरुणाचल मेघालय नागालेण्डआव थानाय केसखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा लाबोनानै बिनि समाधान खालामनांगौ आरो जाय मार्टियार परियाला एक्सग्रेसिया मोननांगौ बिनि बेलायावबो सरकारनिफ्राय जाहाथे इमिडियेटलि फान्डिंखौ खालामो आरो मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया होनाय आरो रिहेबिलिटेसन जिखिनि रिमेनिं दंबावो 500 600 800 जिखिनि दङ बेखिनिया मोनजोबनांगौ बे बाथ्राखौ जोङो दिनै स्पष्टयै बिथांनो बुंना फैदों आरो बिथाङा जोबोद गोसो होनानै खोनासंदों जिखिनिया मोस्ट इम्पर्टेन्ट बेखिनिखौ बिथाङा नट खालामदों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बिथाङा अफिसियेलि बेखिनि मेटारखौ लानानै डिसकास खालामनाय पार्सु खालामनाय आरो फल' आप खालामनायनि खोथाखौ जोंनो बिथाङा दिनै फोरमायदों। आं मोनथिनो लुबैदोंमोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाबा फैयै 4 बोसोराव आगान होसिगोन दा बे बिथिङाव एकर्ड मावफुंनायाव सोरखारनिफ्राय बेफोरबायदि माबाफोर जेंनाफोर गोग्लैदों नामा दा बिथांमोना गोसो होआखै नामा बे एकर्डखौ मावफुंनायाव? ना दासिम जोङो जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव थांनाय जानुवारि दानाव 2023आव होम सेक्रेटारिजों माने मोनसे मोजां मिटिं जानानै थांदों आरो गासिबो आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेयाव दङमोन आसाम सरकार भारत सरकार बिटिआर काउन्सिल बेनि उनाव मे दानाव भिडिअ कनफारेन्स मोनसे मिटिं जानानै थांदों आरो बे मिटिङावबो जिफोरो माने स्ल' जादों जायफोरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि प्रक्रिया खोब माने स्ल' एन्ड स्टेडि जादों जायफोरा दायित्व मोनदों जाय अफिसारफ्रा बिनि रेसपन्सिबल बिथांमोननि स्टेट लेभेलनि बेलायाव जिफोर स्ल' जादों बेखौ अफिसारखौ सोलायनानै गुबुननो होनांगौ होननानै स्ट्रिक्टलि एडिसनेल सेक्रेटारि टु नर्थ इस्ट पियुष गयेला बिथांमोनखौ गोख्रों रावजों बुंदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया दाख्लैबावै 12 तारिखनि जि माइनस बे माइनसखौ जों नायदों बिथाङा खोब क्लियारलि रोखा
पार्ट खालामनानै गोख्रैनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गासै आद्रा थानाय जिखिनि रिमेनिं क्लज दङ बेखौ सुस्रांनोसै होननानै बिथाङा बेयाव आलादा आलादायै गासैनिबो खामानि राननानै होदों। दा अफिसियेल लेभेलाव डेभेलपमेन्टेल खामानि बायदिसिना खामानि ल' एन्ड अर्डार बेफोरखौ नायनो थांनानै बिसोर मालाबा जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ अफिसारफ्रा बिउरोक्रेट्सफ्रा मालाबा स्ल' डाउन खालामनाय मालाबा लेजि खालामनायखौ नुवाखै नङा जों नुदों। बेखौ लानानै जों पलिटिकेल लेभेलाव जोङो बुंदों, गिबि मन्थ्रिखौबो बुंदों जे नोंथांमोननि जि कमिटमेन्ट 2024नि जि कमिटमेन्टमोन बिफोर डेट एकर्ड इमप्लिमेन्टेसना माने सुस्रांजागोन बे कमिटमेन्टखौ नोंथांमोना फालिनांगौ होननानै जोङो बुंनाय जादों। दा बे लेभेलाव भारत सरकार आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह दिनै जों जाय अफिसारखौ लोगो मोन्दों बिथांमोना बुंदों जे प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारा एनि टाइम BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जेलानो नर्थ इस्टनि इस्युखौ लानानै रायलायो बे समावनो एकर्ड इमप्लिमेन्टेसना बेसेबां स्पिड आप जादों आरो मानो जोबाखै माला जोबगोन बे बाथ्राखौ अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव जोंखौ प्रेसार होयो बा जोंखौ मावनो थाखाय नारसिनगासिनो दङ बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। जिहेतु प्राइम मिनिस्टारा गावनो थांदोंमोन, हम मिनिस्टारा गावनो थांदोंमोन आफ्टार एकर्ड आरो बे बाथ्राखौ लानानैनो आसाम सरकाराबो बेखौ मावनो बाध्य। नाथाय बिनि गेजेरावनो बबेबा नङा बबेबा मालाबा गोबां हाबाफारिनि गेजेराव जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो मोनसे बे लेभेलाव मालाबा एसे स्ल' जानायखौ जों नुदों आरो जेलानो स्ल' जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायाबासिनो जों आसि दिन्थिनानै खामानि मावनो थाखाय जोङो सरकारखौ नारसिनबोदों। दा बेखायनो जोङो खोब पजिटिभ आरो हपफुल एकर्ड इमप्लिमेन्टेसना राइट टाइमाव जोबगोन बा जाफुंसारगोन आरो जों बे बाथ्राखौबो स्पष्टयै बुंदों जुदि राइट टाइमाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना जुदि जाया बा 24नि सिगां मेक्सिमाम लेभेलाव सुस्रांजायाब्ला बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक पन्था जोंनियाव बिकल्प बा अल्टारनेटिभ जिखिनि जोङो बेबस्था लानांगौ बे मेजारखौबो रायजो राजा दल संगठन गासैजोंबो रायलायनानै डिसिसन लानानै जों आवगायगोन बे बाथ्राखौबो जोङो बुंनानै दोनदों। नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो भाइस प्रेसिडेन्ट माने खोरोमदाव वारि बिथांनि जे बाथ्रा बुंनाय जे आगष्टनि सिगांनि सिमा बारायनायनि जे बाथ्रा बा सिमा बारायनायनि खोथा बे जाफुंसारगोन होननानै बे समाव बिथाङा खोथा होदोंमोन आरो बिथाङा मेडियानि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन। दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा बे सोंथि सिखांदों जे बिथांनि बुंनाया मा जाखौनो। दा बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? ना बिथाङा मोनसे पाब्लिक स्पिचआव बे खोथाखौ बुंदों, आंबो नुदों। दा बियो बेनि थाखाय खुनु नेगेटिभ साननांगौ बा नेगेटिभ बाथ्रा बुंनांगौ होननानै आङो माने रायजो राजा बा जायफोरा खोनासंदों बेखौ नेगेटिभलि लानाङा, बेखौ पजिटिभलि ला। जिहेतु आसामाव इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि डिलिमिटेसन समस्ति दाफामनाय खामानिया सोलिगासिनो आरो बिनि टाइमलाइना जुलाइ दानावनो जोबनांगौमोन। बिथांमोननि जि एक्सपेक्टेड जि मोनसे टाइमलाइन जिखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया जेला फैदों बा जेला बिथांमोना खामानि मावनायनि प्रक्रियाखौ आरम्भ खालामदों बे टाइमाव बिथांमोना बेबायदि मोनसे एक्सपेक्टेसन लादोंमोन। दा बे मोनसे बे मोनसे जोंनि थाखाय हेंथा जानानै दङ जे बेयाव गोदान माने इउनिट्स बा गोदान डिस्ट्रिक्ट बा गोदान एरिया बेयाव मार्च आप खालामनो हाया कमिसननि जिहेतु बेयाव मोनसे अर्डिनेन्स लाइक नटिफिकेसन दङ। दा बेखायनो बिथाङा बे कमिसननि हाबाया जोबोबा आगष्ट दाननि गेजेराव जिहेतु कमिसननि जि जोंनि बाउन्डारि कमिसन इलेक्सननि कमिसननि खामानिया जोबोब्ला बाउन्डारि कमिसननि खामानिया जागोन, स्पिड आप जागोन, एक्सपार्टाइज जागोन, गासैबो डकुमेन्टआ रेडि, रिकमेन्डेसना रेडि आरो बेखायनो बिथाङा मोनसे एक्सपेक्ट खालामनानै बा मोनसे सिमा खानानै बे टाइमसिम जोंनि खामानियाबो प्राय बारगोन बा जोबनायनि लामायाव फैगोन बेखौ मोनसे बिथाङा बुंदों जानांगौ। दा बेखायनो आगष्ट दानाव जिहेतु सेप्तेम्बर दानसिम बाउन्डारि कमिसना मोननैसो माने एक्सटेनसना दङ, आगष्टनि गेजेराव जोबनांगौ बे मोनसेखौ बिथाङा आसा खालामदों। जिहेतु बिथाङा गावबो बाउन्डारि कमिसननि सासे मेम्बार, वान अफ द मेम्बार। दा बेखौ लानानै बितर्क खालामनांगौ बा बेखौ लानानै डिसपुट खालामनांगौ, कन्ट्रभार्सि खालामनांगौ होननानै आङो माने रायजो राजाफोरखौ माने आङो खावलायो जे बेखौ लानानै बितर्क खालामनाङा। खारन बियो जाहाथे मोनसे क्रुसियेल इस्यु आरो बे इस्युखौ लानानै जोङो
बयबो इउनाइटेडलिसो खौसेयै फाइट खालामनांगोन आरो खौसेयै जों जुजियोबा जों लुबैनाय बायदि बाउन्डारि कमिसननि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों जि सिमा बारायनायनि जि मोनसे जोंहा एक्सपेक्टेसन बे आल्टिमेटलि फुलफिल जागोन जिहेतु गहपुरनि दैमालुसिम जोंनि सिमानि बारायनायनि गामिनि भिलेज माने एनाउन्समेन्टआ जिहेतु जानानै दंखायो रिमेनिं एरिया जेराव थालांदों जेराव बारफ्ल' बुरफ्ल' जादों आरो जि ओनसोलखौ जोङो बर' डमिनेटेड इनहेबिटेड एरिया हिसाबै जोङो आइडेन्टिफाइ खालामदों कमिसननो जमा होदों निस्सय बे गामिफोरा मोगथाङाव बिटिआर काउन्सिलाव फैगोन आरो रिमेनिं जिखिनि एरिया थागोन माने जिफोर एरियाखौ माने एक्सट्रिम रिमटआव दङ एक्सट्रिम माने नन कन्टिगुवास एरियायाव दङ बेफोरो अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जों एडजास्ट खालामनो हागोन होननानै आरो मोननैबो काउन्सिलखौ जों स्ट्रेंथेन खालायोबा बर' हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथि पलिटिकेल कनस्टिटिउसनेल राइट्सखौ आरो जौगानायखौ जोङो थारैनो उननि समाव गासैबो दैदेनगिरिफ्रा जुदि खौसेयै नाजायोब्ला थारैनो जों बेखौ जाफुंसार होनो हागोन 2024 जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि सिगांनो जे माखासे दफाफोरा जुदि मावफुं जायाब्ला एबसुनिफ्राय मा राहा थागोन मा सोमावसारनायनि थाखाय ना बे बाथ्राखौ आङो अलरेडि नोंथांनो क्लियारलि बुंबाय जे जोंनि दा फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि आरो प्रायरिटिया जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो सरकारा गावसोरनि कमिटमेन्ट एकर्डआव साइन खालामनाय सोमावसारग्रा आन्दलनकारि अर्गेनाइजेसनाथ' खालामदों खिन्थु सरकाराबो बेयाव गावसोर कमिटमेन्ट होदों साइन खालामनानै आरो लोगोसे पलिटिकेल आरो भार्बेल कमिटमेन्टबो होदों माखासे आनरिटेन कमिटमेन्टबो दङ दा बेखायनो सरकारखौ जोङो नारसिननानै सरकारखौ रिमाइन्ड खालामनानै सरकारा गावनि कमिटमेन्टनिफ्राय जाहाथे खुनु कारनाव बारग'नो हाया बिनि थाखाय मेक्सिमाम लेभेलसिम इउनाइटेडलि रुलिं आरो अपोजिसन पलिटिकेलि जि लेभेलाव थाया मानो आरो ससियेल अर्गेनाइजेसन फारसेथिं रायजो राजा बयनिबो जुदि आपिला जयेन्टलि स्ट्रंलि जुदि भइसआ जेब्लाबो जातिनि फारसे जों जेरैबायदि खौसे नांबोदों बेबायदि जुदि जोङो लाखिलांबाय थानो हायोब्ला डेफिनेटलि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बिथांमोना खालामनो बाध्य आरो खुनु कारनाव बिनिफ्राय बिथांमोना माने एंगारनानै थानो हाया आरो बे बाथ्राखौबो आङो स्पष्ट बुंदों जे मायबा कारनाव जोंनि जि मोनसे एक्सपेक्टेड टाइमलाइन बिथांमोना जिखिनि खोथाखौ बुंदों बे टाइमलाइननि गेजेराव जुदि मावफुंजायाब्ला बिथांमोना जुदि बेखौ लेजि खालायोब्ला बिथांमोना जुदि बेखौ इगनर खालायोब्ला डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि आफादफोर ससियेल अर्गेनाइजेसन रायजो राजा इन्टेलेक्सुयेल बयजोंबो रायज्लायनानै बिकल्प पन्था माने गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाय बा जि लेभेलनि जोंनो सरकारखौ जोङो बाध्य खालामनांगौ बे लेभेलसिम थांनो थाखायबो जोङो जेब्लायबो थियारि नाथाय जोंहा जिहेतु सम दंबावो बे समखिनिखौ सरकारजों जों डिबेट आर्गुमेन्ट मालाबा जोङो सावरायनाय मालाबा जों नेगसिएसन खालामनाय आरो बिनि गेजेराव सलुसन खालामनायनि लामाखौ दिहुननानै जोङो मोनसे फिनिशिङाव लाबोनांगोन खारन बे एकर्डआव बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेसननि बाथ्रा दङ मर अट'नमि एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ एसटि हिलनि बाथ्रा दङ पलिटिकेल राइट कनस्टिटिउसनेल राइट सेफगार्डनि बाथ्रा दङ आरो लोगोसेनो जोंनि भबिसतखौ जोङो मोजाङै जोङो दानानै लानांगोन आरो बेखायनो जोङो खुब कुल आरो काम जोङो माने वाइसलि जोङो आवगायनांगोन जाहाथे जों बेयाव माने मेंनानै जिरायनानै जाहाथे जोङो थानो गोनां जाया जिअटे मोनसे जाबाय थादों जे गुबुन गुबुन जायगायाव जिअटे एनडिएफबि बारग' एनडिएफबि गोदान मोनसे केसनि नटिस बिथांमोनाव फैबाय थानायखौनो सामन फैनायखौ जों नुनो मोनदों दा बै बिथांमोनखौ नोंथाङा बे समाव माबाफोर खावलायहरगोन नामा जाय बिथांमोनाव बे केसनि नटिस थांबाय दं बिथांमोनखौ बै बारग' एनडिएफबिफोरखौ माबाफोर बुंगोन नामा नोंथाङा बे समाव ना बेनि सायाव जोङो गोबां खेब आसाम सरकार आरो स्पेसियेल ब्रान्सनि एडिजिपि हिरेन नाथ बिथां आरो भारत सरकारनि हम डिपार्टमेन्टनि अफिसियेलफोरनो सामन थांनायनि कपि आरो सामन थांनायनि उनाव सासे नङा सानै नङा साथाम सुइसाइड जानानै थैनाय बेबायदि मोनसे इन्सिडेन्ट थांनाय बोसोरफ्राव जादों आरो बेखौ जों सिरियासलि भारत सरकार आसाम सरकारखौ बुंदों जे खुनु कारनाव बेबायदि सामन हरनायखौ लानानै जोङो एक्सेप्ट खालामनाय नङा जिहेथु जुडिसियारि सिस्टेमा आलादायै सोलियो एक्जिकिउटिभ
बा लेजिस्लेचारा आलादायै खामानि मावो दा एग्जिकिउटिभ जायफोर दङ अफिसियेल हम डिपार्टमेन्ट आसाम सरकार बिथांमोना खामानि मावदों किन्तु बिनि गेजेराव जुडिसियेलि जायफोरो लवार कर्ट बा जायफोरो गुबुन गुबुन जायगायाव माने डिस्ट्रिक्ट कर्टफ्राव सेसन कर्टफ्राव CJMआव बे केसफोरा पेन्डिं जानानै दङ बिथांमोना लिगेलि जुडिसियेलि नायो बिथांमोना एकर्ड जादोंना जायाखै आरो मा जादों बेफोरखौ लानानै बिथांमोना लुक आउट खालामा खारन बिसोरो आयेननि मानसि आरो आयेननि नोजोरजों नायो किन्तु जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय एकर्ड जानायनि उनाव सान्ति सुक्ति जानायनि उनाव बेयाव जिखिनि केस दङ बे उइथड्र जानांगौ उइथड्र खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावगासिनो आरो जिहेतु केसफ्रा कर्टआव थांनानै दङ बै कर्टआ सानो जे बे मानसिया कर्टआव हाजिर जायाखै बियो खारखोमानानै दङ बेखायनो बेनो वारेन्ट हरनांगौ बेनो सामन हरनांगौ कर्टआव हाजिर जाफैनांगौ आरो जायनि थाखाय कर्टआव हाजिर जाफैयिनि थाखाय बिथांमोनखौ सामन बा वारेन्ट हरनाय जायो आरो कर्टआव हाजिर जायोबा बिसोरखौ आरो एरेस्ट खालामनानै जेलाव फाथायहरनाय जायो दा बेखायनो जोङो सरकारखौबो बुंदों जोंनि सोमावसारग्रा बारग' दैदेनगिरिखौ बुंदों सामन मोनोब्ला कर्टआव हाजिर जानाङा नांगौबा सोरबा उकिल बा एडभकेट बाहायनानै जोङो बेखौ गुबुन गुबुन एंगोलाव जोङो रिजन देखायनानै कारन देखायनानै जोङो बेखौ बे टाइमखौ बारहोगोन आरो एग्जिकिउटिभ जिफोर पुलिस प्रसासनखौ जायफोर सालायदों हेरेनाथनिफ्राय लानानै SP लेभेल थाना लेभेलनिफ्राय लानानै स्पेसियेल इन्सट्राक्सन दङ जे जेराव जेराव जायनि सामन आरो माने वारेन्ट सहैयो बे सामन आरो वारेन्टखौ दैथायहरनाङा बेखौ थानायावनो दोनथ'नांगौ बा थानायावनो जोख्लोबनानै दोननांगौ होननानै इन्सट्राक्सना दङ किन्तु असिफ्रा सोलायबाय थायो SPआ सोलायबाय थायो आरो जायनि थाखाय माखासे OC SPफ्रा जोंनि इन्ट्रेस्टखौबो बुजिया आरो जोंजों बारा क्ल'ज नङा जोंनि एकर्डनि स्पिरिटखौ बुजिया बिथांमोना कर्टनिफ्राय नटिस मोननाय लोगो लोगो बै गावबुरानि गेजेरजों गामियाव दैथायहरो आरो बेबायदिनो सामन आरो वारेन्टआ सहैगासिनो दङ दा बे प्रसासन लेभेलावबो माखासे नेग्लिजेन्सि आरो जोंखौ गाज्रि मोनग्रा जोंखौ नायनो बाग्रा माखासे अफिसारफोरनि एंगोलावबो बे सोलिया नङा सोलियो किन्तु जेला जेला बेबायदि माने रिपर्टफ्रा फैदों जोङो सरकारनो लोगो लोगो सामन वारेन्ट कपिखौ वाट्सएपआव हरदों आरो बिनि थाखाय बेबस्था लानांगौ बे बाथ्राखौ जोङो बुंनाय जादों दा बेखायनो जायफोरनियाव थांदों बिथांमोना रिपर्टखौ हर जोंनोबो बारग' NDB बिथांमोननोबो हर आरो जोंहा सरकारावबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बिबान मोननाय बारग' NDB बिथांमोन दङ बिथांमोननोबो हर आरो बेखौ जोङो सर्ट आउट खालामगोन बिनि मोनसे सलुसन दिहुनगोन गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय जे नोंथाङा जिखिनि जानबुंनि गेजेरजों गोदान दिल्लीनिफ्राय जे एकर्डनि सायाव फोरमायनायनि थाखाय बे समाव बिदाय लाबाय गोजोन्थों गोजोन्थों